मोजां हमना बोखाबाय नि बाला आंखौलाय बुथारनानै दैनि दै गस्ला लांथिया बोखागासिनो नि सोरबा बे हाबाखै दे सिया बायदि मोनलायलांयो गथारालाय गोरानो लांनायाथ' जौगोनसै जौगोनलै सिया सानै गासैखौबो हाग्रायाव बेयाव बे galon naंगौआ लांनायावनो 만났어. 하나 이거로 뭐라고? 못 만났어. 이거 갈는 거 같아. 그냥 가면 그러고 지금 Rupiah, kau berani? Kawan jauh ni.